जेरुसालेमनि सोमोन्दै बाइबेलाव मा बुंदों? जिसु ख्रिस्ट'आ चेलाफोरनो खिन्थादों, जेब्ला गाव फैफिनगोन अब्ला खाथियाव मा हांखो जागोन होननानै। लुकास 21:20 सारि। जेब्ला नोंसोरो जेरुसालेमखौ दावहा नांग्राफोरजों बेंखनजानाय नुगोन, अब्ला मिथिदो बियो गोख्रै संहार खालामजासिगोन। लुकास 21:22 सारि। बे सानफोरा साजायनि सान, मानोना शास्त्रोआव लिरनाय मानिया जाफुंगोन। लुकास 21:31 सारि। बेबादिनो जेब्ला बेफोर जाथायफोरखौ नुयो, अब्ला इसोरनि रायजोआ सौफैनोसै होननानै नोंसोरो मिथिदो। लुकास 21:32 सारि। थारैनो आं नोंसोरखौ होनो, बे फिरिनि मानसिफ्रा थैजोबनायनि सिगांनो बेफोर जाथायफ्रा जागोन। लुकास 21:33 सारि। सोरगो आरो बुहुमा गोमागोन, नाथाय आंनि बाथ्राफोरा अरायबो थागोन। लुकास 21:35-36 सारि। बुहुमनि गासै मानसिफोरनि सायावनो बे साना सफैगोन। बेनिखाय बेफोर जागोन जाथायफोरनिफ्राय नोंसोरो खारग'नानै मानसिनि फिसाज्लानि सिङाव गसंनो हानाय बादि सिरि मोननानै था आरो आरज खालामफ्लाय। माथाय 24:33 सारि। बेबादिनो जेब्ला बेफोरखौ जानाय नुगोन, अब्ला मिथिदो बे समा खाथिसै आरो सफैखाबाय।